खुलुमबाय गिबियावनो जोङो दिनैहाय जोङो जोंनि गोसो सिंनिफ्राय जों बिराद दुखु जोङो फोरमायदों। मानो होननानै बुङोब्ला जोङो दिनैहाय दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिया आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिजों लोगोसे बेसेबांनाखि कलेजफोर दङ जोंहा गासैबो फरायसाफ्रा दिनैहाय ज' जानानै जोङो मोनसे जोङो रेलि लादोंमोन आरो रेलि जोबखांनायनि उनावहाय जेब्लानाखि जोङो फैफिनदोंमोन दिनैहाय जोंनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिमानि सासे फंबाय जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियावनो फरायो। बे फंबाया फैबाय थानायाव बिसोर गासै साब्रैमोन। फैबाय थानायाव जेब्लानाखि नैबे देबोरगाव ओनसोल नैबे नीलाचल मोनसे जेनाखि गोदान हस्पिटाल मोनसे रिसार्च हस्पिटाल जेनाखि मोनफैदोंमोन बे टाइमावहाय माने गंथाम गंब्रै गारिया लाखिनानै माने डाइरेक्ट सोंनानै माने डाइरेक्ट गनजों बुनाय जादों आरो माने बुदों आरो बिराद जखम मोनदों मानसिया। दिनैहाय बे फंबायना बिखायावहाय बुनायनि मोनसे दागो गोजा आरो बेजों लोगोसे आथिङावबो बिराद दागो गोजा आरो जों माने दुखु मोननाया बेनो आरो दिनैहाय जोङो नैबे बिदि हारिनि थाखाय ओंखारनायावबो दिनै जोंनि बर' मानसियानो जुदि जोंखौ बिदि हेंथा होयोब्ला जोङो फिउचारखौ जों नाहरबा जोङो माने गोसोम नुहुरो आरो जोङो ब्लेक होननानै जों साननांगोन आरो जोङो फिउचारखौ। दिनै बेखौनो बुंगोन आङो दिनैहाय जे जोङो बिराद दुखु मोनदों। जोङो एसे जोङो दिनैहाय जोङो हारिनि थाखाय जोङो नाजागासिनो दङ। नाथाय जोंनि हारिनि मानसिफ्रानो दिनैहाय माबा माबि पलिटिकेल पार्टिनि माबा माबि लानानैहाय दिनैहाय बुंनानै जोंखौहाय आलादा आलादा खालामगासिनो दं। दिनै आङो मोनसे खोथाखौ बुंगोन जेनाखि जोंहा दिनैहाय रेलि जादोंमोन बे रेलियाव आङो इभेन जायनाखि बनसुनिबो दंमोन दिनै एबसुनिबो दङमोन दिनैहाय बिएससिनिबो दंमोन। आं बिथांमोनखौबो आं बुंदों जायफ्रा माने आलदा आलदा अर्गानाइजेसन जायफ्रा दंमोन जायफ्रा लिड लायो प्रेसिडेन्ट बा जज आं बिसोरखौबो आं बुंदों नोंथांमोनाबो नोंसिनि अर्गानाइजेसननि फ्लेगखौ लानानै नोंसोरो ज' जानानै जों बे रेलिखौ जों लागोन आरो जोङो बेल' नङा जोङो मोनसे पार्टिखौ लानानै जोङो बेवहाय जोङो रेलिखौ जों लानाय जायाखैमोन। जों गासिखौबो जों मुर्दाबाद होनदों मानोना नोंथांमोनाबो दिनैहाय नायदो मानो होनब्ला जोंनि नैबे थासारियावहाय जोङो गासिखौबो जों नाम मख'यै बुंनांगौ जादों। मानो होननानै बुङोब्ला जोंनि गासिबो लिडारफ्रा दिनै जोंनि बर' हारिनि थाखाय एसेबो आवगायनानै फंसेबो खोथा बुङाखै। जों बेवहाय बिराद दुखु मोनदों आरो बेनो जोंनि गोसो सिंनिफ्राय जोङो बेखौल' बुंगोन जेनाखि जोंनि बर' लाइमोनफोरखौ दिनै सासे बर' बा बिसोर ग्रुप जानानै फैनानै जोंनि बर'आनो बर'खौ एटेक खालामनायावहाय जोंहा बिराद दुखु मोननाय दङ आरो बिथांमोना मा थांखि लादों आरो बिथांमोना सोरमोन जोङो बिथांमोनखौ जोङो जेबो मिथिया। नाथाय जोङो जोंनि गोसो सिंनिफ्राय जों बिराद दुखु मोनदों। मानो होननानै बुङोब्ला सासे बर' जानानै जुदि बर'खौनो बेबायदि हेंथा होयोब्ला जोङो बेनिफ्राय दुखुसिन आरो जेबो गैबावलिया जों होननानै सानो। जोङो गोसो सिङाव दुखु मोननानैलाय मा जानो जोंनि बेबायदि राइट्सखौनो जुदि बिथांमोना होबथानो सानोब्ला दा गासिबो दुखु मोनदों। जोंल' नङा जोंनि गासैबो जोंनि बर' हारिनि जेनाखि जोंनि लाइमोनफोर दिनैहाय जायफ्रानाखि ओंखारदोंमोन दिनै गासिबो खोनानानै बिथांमोनाबो बिराद दुखु मोनदों। दा आङो बेखौल' बुंगोन जेनाखि नैबे जोंनि थासारियावहाय जोङो जेनाखि इउथ्सफ्रा जोङो ओंखारदों जोङो सोरबाफोर नासयबाय थायोब्लाबो जों हारिनि थाखाय जोङो ओंखारलांबाय थागोन आरो जोङो जोंनि हारिनि थाखाय जोङो मावफुंलांबाय थागोन। गोजोन्थों।